दिनैनि बे इउपिपिएलनि सुबुं थुबुरमा हाबाफारिनि गेजेरजों बेयो रोखा जाबाय फैबाय थानाय समाव इउपिपिएलनि बिटिआर सरकार दागोन आरो 10 नं देबरगाव समस्तिया बे सरकाराव बाहागोदारि हिसाबै बाहागो लानो हागोन बेयो दिनैनि तारिखाव देख स्पष्ट जाबाय। हाग्रामा महिलार बिथाङा बुंबाय थादों देबरगाव समस्तियाव बिथाङा देरहागोन होननानै इउपिपिएलआ जेनगोन माने बे समाव थांनाय 5 बोसोराव 17 बोसोरनि बाथ्राखौ बार होनानै 5 बोसोर थांनाय हाग्रामा महिलारिनि जे एमसिएलएनि जि फान्ड बे फान्डखौ बबे गामियाव बेसेबां रांनि मा स्किमनि खामानि मावखो देबरगावबासि रायजोआ मिथिनो लुबैदों नाथाय बेखिनिसेयावबो हाग्रामा महिलारिया बेनि हिसाब होनो हायाखै बबे गामियाव मा मुंनि स्किम बेसेबां रांनि खामानि मावनाय जाखो दिनै थाइसेबो थाखा 50 लाखनि गेजेराव बिथाङा रायजोफोरनो देबरगावबासि रायजोनो खिन्थानो होनो हायाखै बेनि खारननि थाखायनो हाग्रामा महिलारिनि बे एकनायता बाद भ्रष्टाचार अयनाय बे सासन खान्थिनिफ्राय एंगारनानै लोब लोब इउपिपिएल राजखान्थियाव दिनै हाबफैदों आरो बेबायदियैनो जोंनि देरहासारनायनि माबाया रोखा जाबाय होननानै आं बुंथिनो सानो। मानि गेजेरजों नोंथाङा देबरगाव समस्ति गासै रायजो राजाफोरखौ बिथांमोनखौ मा बुंनो सानो दिनै सुबुंगौमानि गेजेरजों सुबुं थुबुरमानि गेजेरजों नैबे बाथ्राया स्पष्ट जाबाय देबरगावबासि रायजो राजाफ्रा 10 तारिख इलेक्शननि दिनखौ नेनानै थायाखै बिथांमोनहा नेनानै थादों 12 तारिख डिसेम्बरखौ मानोना बै समाव बै दिनखालि रिटार्निं अफिसारा देरहासारनायनि मोनसे सार्टिफिकेट होगोन देबरगाव समस्तिनि इउपिपिएल बिजाथि बुद्धदेब मुसाहारिया गोबांसिन भट लानानै देरहासारबाय नैबे घोषणाखौ फर्मेलिटी भावे 12 तारिखाव होगोन आरो बे सार्टिफिकेटखौ लायनो थाखाय देबरगावनि रायजो राजाफ्रा दिनैहाय गामि गामि नखर नखर प्रस्टिटि सलायनानै दं आं बेखिनिखौनो मोनसे मेसेज हिसाबै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनाय जादों।